खुलुमबाय स्टुडिअ आं जनालि बसुमतारी कक्राझाराव फिन हिंसायारि जाथाय बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो मोनानि 8 रिंगायाव कक्राझाराव थानाय कारिगावनि एबसु मावखुलियाव गाग्लोबनायनि जाथायनि मोनसे रादाब सफैदों। बे भिजुअल्सखौ देखायगासिनो जेराव नुनो मोनदों जि बुफाय बुसि खालामनाय जादों कारिगावनि एबसु अफिसाव लोगोसेनो सासे सुबुंनि जोखोम जानायनिबो खौरां सफैदों। कक्राझाराव गाग्लोबनायनि मोनसे जाथाय हिंसायारि जाथाय बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो हरनि 8 रिंगासोआव हिंसायारि जाथाया जादों। कारिगावआव थानाय एबसु मावखुलियाव गाग्लोबनाय जाथायनि रादाब सफैदों। कारिगाव ओनसोलनि साहा थानाय एबसुनि मावखुलिखौ गाग्लोबदों आरो मावखुलियाव थानाय माखासे मुवा बेसादफोरखौ बुफाय बुसिबो खालामदों। बेजों लोगोसे तारं गामिनि एबसुनि सासे सोद्रोमाखौबो गाग्लोबदों होनना मिथिनो मोन्दों। एबसुआ बे जाथायजों बिपिएफखौ लोब्बा दं होनना अजद दैखांदों। एनएलएफबिनि दैदेनगिरि एम बाथा आरो बिपिएफनि मुं मख'नाय जादों। आं फिन खेनसे खिन्थागोन जेराव एनएलएफबिनि दैदेनगिरि एम बाथा आरो बिपिएफनि मुंखौ लानाय जागासिनो। एबसुआ बे जाथायजों लोब्बा थानाय साफ्रोमबो दुथां सुबुंफोरखौ थाबैनो हमनानै आयेन बायदि गोख्रों राहा लानांगौनि दाबि दैखांदों आरो साजा होनांगौनि दाबि दैखांदों। माजबाद गसाइगाव आरो दा फिन कक्राझाराव हिंसायारि जाथायनि बे रादाब बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो कारिगावआव थानाय एबसु मावखुलियाव गाग्लोबनायनि जाथाय मावखुलियाव मुवा बेसादफोरखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे 6 सुबुंफोरनि जोखोम जानायनि रादाब सफैदों। बे जाथायाव एबसुनि सासे सोद्रोमायाबो जोखोम जायो। बिपिएफखौ लोब्बा दं होनना अजद दैखांदों। एनएलएफबिनि दैदेनगिरि एम बाथा आरो बिपिएफनि मुं लानाय जादों। एनएलएफबिनि दैदेनगिरि एम बाथा आरो बिपिएफनि मुं मख'नाय जादों। बे हिंसायारि जाथायजों लोब्बा दं होनना मिथिनो मोन्दों। कक्राझारनि हिंसायारि जाथाय जेराव बिसायख'थि जोबनाय लोगो लोगोनो कक्राझाराव हिंसायारि जाथाय हरनि 8 रिंगासो समाव कारिगाव ओनसोलनि साहा थानाय एबसुनि मावखुलिखौ गाग्लोबदों आरो मावखुलियाव थानाय माखासे मुवा बेसादफोरखौबो बुफाय बुसि खालामदों। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मैया बिसायख'थि जोबखांनायनि उनाव 7:30 8टानि उननिफ्राय जि कारिगाव ओनसोलाव मोनसे जि दावराव दावसि खालामनो नागिरनाय थासारि बियो जोबोद मुगैथाव आरो बेखौ लानानै जोङो मिथियो जे बावहाय 40निफ्राय 45सो माखासे गारिफ्रा इउथ बिपिएफ आरो बाथानि माखासे सेंग्राफ्रा बे लामाजों थांनानै थारं होननाय गामिथिंहाय जोंनि नर्थ कक्राझार आनसलिक एबसुनि आफादगिरिनि न' दङ। बिथांमोना बेवहाय बिथांनि न'खौ गाग्लोबनो थांनाय मोनसे मन'भाबजों थांनायाव बै ओनसोलनि रायजोफ्रा बिथांमोनखौ हेंथा खालामो आरो रायजोजों बिथांमोना बाहाय होख्रां होसि जानायाव बिथांमोना अन्थाइ खुबैनायाव रायजोफोरनि गेजेराव बेबायदिनो 3 4 जखम जादों आरो बेखौ लानानै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ होख्रां हरनायनि बाहाय मोनसे थासारि सोमजिदों। मानोना इलेक्सन जोबखांनानै बिथांमोना खुनु फद्दायै बिथांमोना मोजां गोसोजों थाङाखैमोन आरो बिथांमोना मानसि बुथारनायनि इंगितआव बिथिं थांदोंमोन। जाय सोदोबफ्रा खोनानानै रायजोफ्रा गिनाय मोन्दों बेखायनो बिथांमोनखौ होख्रां होसि खालामदों। बिथांमोननि मन'भाबा मानसि बुथारनांगौ बुथार बुथार होननानै बिथांमोना स्ल'गान होदों आरो जायखौ लानानै दिनै फोरमान जादों जे बिथांमोना बिनि उनाव फैनानै जोंनि कारिगावनि नैबे दालाय एबसु अफिसखौ बिथांमोना ओरैबायदि खुबैला खुबैसि अन्थाइ खुबैबाय बुफाय बुसि खालामलांबाय आरो बेवहाय थानाय जोंनि गथ'फ्रा जोंनि फरायसाफ्रा बेवहाय उन्दुनायफ्रा बिथांमोना बेखौ गारनानै खारनांदों हरावनो आरो दिनै जोंनि एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिथांमोना बुफायलांदों आरो बेजों बिथांमोना मोनसे फोरमान खालामनो नाजादों जे बिथांमोना कारिगाव हालामाव दावराव दावसि खालामनो थाखाय सुजुग लागासिनो दं आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जों अराय गोजोनखौ हास्थायनानै जोङो बर' सावथाल बाहाय रायजो जानायनि उनाव बर'फोरजों जि मोनसे गोरोबनानै गुबुन हारिया बाहाय जों खामानि मावगासिनो दङ बेखौ लानानै बिथांमोना हिंसा जायो आरो बिसायख'थिनि दहायाव बिथांमोना फैनानै जोंनि एबसु अफिसखौ आक्रमण खालामनाय रायजोखौ गाग्लोबनो नाजानाय बेयो जोबोद मुगैथाव आरो बे हालामनि जेसेबां बेबादि दावराव दावसि खालामनो नाजानाय आरो गुबुन जायगानिफ्राय फैनानै जाय सेंग्रा जोहोलावफ्रा बिथांमोना बेबादि लोंला जाला खालामनानै दिनै जोंखौ गाग्लोबदों बेयो जोबोद मुगैथाव आरो बेबादि थासारिनिफ्राय अराय गोजानाव थानांगौ जाहाथे कारिगाव ओनसोला जों बाहाय गोजोनै अराय गावसोर दावराव खालामफैबाय नालाय जोंबो ओंखारबाय गामि ओंखारनानै जों बुंदोंमोन मिलायनानै मोजां एसे रायलायनानै एसे मिलायलाय मानो बिदि दावराव दावसि खालामलायनांगौ बिदि आघात जानाया बोरै जाया बिसोर अन्थाइजों खुबैदों आरो बाथुलजोंबो गावो बिसोरो बाथुलजों गावो अन्थाइजों खुबैयो
बिदियावनो नांदों आरोखि दङमोन बुरजा दंथारोमोन बिसोरथ' होगदावबाय थायोल' बिसोरो जेबो होथ' होना रायज्लायबाबो रायज्लायनो नागिरो आरो रायज्लायबाबो गावसोरबो जेबो माबा बुङा लोंनाय ना बिसोरबो लोंनाय सोरनि मानसि नांगालनि बिसोरो बिसपेपनि बे गामिनिखा नालाय सोरबा गामिनि थाबाय सोरबा दस्रानि थाबाय बिदि औ सिनायखायो मैया आङो जेब्ला क'क्राझारनिफ्राय न'आव जास्ट हाबदोंल' बे समाव बिथांमोनहा मा उद्देश्य लानानै थांदों आं बेखौ बुंनो हाया बिथांमोनहा 40-50 जनसो आंनि न'आव थांदों आरो बिथांमोनहा रायज्लायनांगौ दं होननानै माखासेया जिरायदों आंनि न'आवहाय आं जिरायनो होदों गय होदों दै होदों बिनि उनाव मोजां बिराद मोनसे डिसिप्लिनाव रायज्लायनाय जादों बिथांमोननि गागि पार्टिनि मानसिफ्राबो दङ नाथाय साइडआव जेखिनि मानसिफोर दङमोन बिथांमोनजों थांफानाय माने ओरैबायदि मोनसे हालोदाव दं बियो मोनानि 8:30सो जाबायमोन 8:30सो समावहाय बे घटनाया जादों आरो बिथांमोननि जे थांफानाय मानसिफ्रा ओरैबायदि माने जौ फेनानै माने गसंनो हायै मोनसे अबस्थायाव दङमोन आरो बिथांमोनहा मोनसे एग्रेसिभ मुडआव दङमोन आरो बिथांमोनहा ओरैबायदि मोनसे थासारि जाबाय जायखौ माने एसे दावराव दावसि जानायखाय गामिनि मानसिफ्रा फैबाय मा जादों मा जायाखै खबर लानो फैबाय आरो बेयावनो बिसोरो बेबायदि एसे नाटगुट जाबाय बेखौ नुनानै गोबां जोंनि रायजोनि मानसिफ्रा लोब फैबाय हौवा हिन्जाव बोराय बुरि गथ' गथाय फैजोब्बाय फैनानै एसे एनै बुजायलायनानै नाख्रां नासि खालामनानै बिथांमोनखौ थिनहरनाय जाबाय एगेन बिसोरो आधा घन्टासोनि उनाव 9टानि एसे बारबायमोन बेयाव बाथा गैयामोन जोंनि रायजो राजा आरो बिसिनि लकेल पार्टि वार्कार दंमोन आरो इउथनि आरो बाथानि मानसिफ्रा दङमोन आरो जेब्ला फार्स्ट टाइम जोङो बिथांमोनजों सावरायनानै बिथांमोना थांनाय जायो एगाइन आरो सेकेन्ड टाइम बिथांमोना फैबाय 9:30सो टाइमावहाय बिथांमोना गारिजों फैदों गारिया 40-45 खानसो दङमोन गारियाहाय आरो माखासेया ओरै साहा दावखोलांबाय माखासेया बे आंनि न'नि 50 मिटारसो गोजानाव मोनसे बाजार दङ बे बाजाराव दोननानै बिथांमोना ओरैबायदि होसिख्रावबाय ओरैबायदि गाज्रि राव बाहायबाय बिथांमोना जोंनि सरकारसो जों सरकार थानायाव माने बेबायदि माने मालायनि सिङाव थानो बेबायदि गोबां भाषा बाहायबाय आरो बेबायदिनो रायजो राजाफ्राबो बिथांमोननि बेबायदि गाज्रि बुंहरनायाव एसे राव हरबाय बिथांमोना बे समाव ओरैबायदि इयार गान गावबाय बाथुल गावबाय अन्थाइ खुबैबाय इयार गान औ जोंनि न'थिं गावहरबाय रायजो राजाया जोंनि न'थिं दङ हिसाबै ओमफ्राय बेवहाय जोंनि रायजो राजाफ्राबो माखासे इयार गान नांजाबाय अन्थाइ नांजानानै आघात जाबाय हस्पिटाल लांलायनाय जाबाय आरो जोंनि रायजो राजायाबो दुखु मोननानै बिथांमोनखौ होसोनाय जाबाय एसे एनै आरो बिथांमोना गिनानै खारनो गोनां जादों आरो दा बेखौनो जोंनि रायजो राजाफ्रा माने समाजा बेखौनो सानो जेनेबा जोंनि रायजो राजाया आथिखालाव बेबायदिखौ लुबैला दावराव दावसिखौ लुबैला आरो उनाव बेयाव जाथाया जादों दा जेब्ला आंनि न'आव जाखाङो अब्ला मोनसे न'खराव जाबावदों मोनसे न'खराव बिसोर फैनानै लामायाव ओरैबायदि अन्थाइ खुबैबोबाय एकदम सिलायाव मथा मथि 70-80थासो अन्थाइ दाबो दङ सिलायावहाय बिसोरो अन्थाइ खुबैनानै बिदिनो खोरखि बुफायबोदों बेनावबो बेनिफ्राय नैबे इउनिट अफिसाव कारिगाव इउनिट एबसु अफिसाव फैनानै बिथांमोना इउनिट एबसु अफिसनि खोरखि दरजा गासिखौबो बुफायलांदों माइरं गारसावलांदों आरो बेबायदिनो मैगं थाइगं गारसावलांदों आरो बेवहाय जोंनि मोनसे गोथार फिरफिला दं बेखौबो बिथांमोनहा बुफायनानै गालांदों आरो जोंहा स्टुडेन्टफोर दंमोन 7 फरायसाफोर दंमोन जायफ्रा फरायनो थाफैनाय बिथांमोनहा गिनानै खारदों आरो बिथांमोनखौबो होसोदोंमोन बुथारनांगौ होननानै दा बेखौ लानानै जों बिराद दुखु मोनो आरो जोङो जायफ्रा बाथानि नाम लानानै खामानि मावबाय थादों आं बेखौसो बुंनो लुबैयो बाथाखौ जों सेलुट खालामो बिथाङा जाथिनि सासे सेक्रिफाइस खालामनाय बिथाङा बर' जाथियाव गोबां अबदान दङ जायनि थाखाय जों बिथांखौ सेलुट खालामो नाथाय बिथांनि नाम लानानै जे गामियाव ओरैबायदि मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोगासिनो दङ जों बेखौसो